गभर्नमेन्ट बास गोजाना दुगायानो बारा गोजा खाला सुवादफ्रा दा बै हेलौ लोगोफोर खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान ब्लगाव बरायबावनाय जाबाय दा आङो मैया दिनै थांनाय हरनि 12थायावनो बे जायगायाव सफैदों जायगानि नामखौ गोसोआव गैला बावबायबो दासो खिथादोंमोन ओमफ्राय दा आङो गुबुन जायगायाव थांफिननोसै बेलासि सम जाबाय बियो जाबाय गेस्ट हाउस बेयावनो थाफैदोंमोन आं ओमफ्राय जों गामिनि बेयाव फेमिलि थायो बेयाव हरसे थानानै बै दस्रा जायगायाव थांनायसै दा ससे नोंथांमोननो देखायलांनोसै बयबो थांनाय जायो आयौ जायगाया बिराद मोजां नोगोरा बेबायदि नुगोन नै गामि बायदि ओमफ्राय आरो हाजो साइज गोजा हाजो साइज माने हाजोखा ओमफ्राय दा बियो गोदान आरो बियो हटेला डाब्बा हटेल गोदान बिदिनो जौ बायदिसिनानिसो बेनो जाबाय मेन रड ओमफ्राय आङो लकेसनखौ देखायनि माबायदि बिदिनो दफा दफा हाजो अन्थाइ थाइसेल' नोंदां हाजोआनो ओरै थांबाय बहाय थाङो मिथिया आं ओरै नै आं बेयावनो थाफैदोंमोन बे जायगायावनो बेयावनो दसे जिरायनानै बास नेनोसै ओमफ्राय बास फैब्ला बास गाखोनानै थांनोसै एसे गोजानानो 16 मिनिटसो लानो हागौ 16-17 मिनिटसो बेयाव जिरायनानै बास नेबाय आङो बाहेरायाव बिराद सान्दुं गोसा न' सिङाव हाबना थादों आङो दसे जारलासो माथो बेजोंलाय 20 मिनिटसो जाबाय दाबो बासआनो फैया बासखौ नेलाबो मोना मेगन जिलायबाय नाहरनो बासखौनो मोना फाग्लासो अट'आबोथ' देन्जार दाम लाखागोन मोनायाव 500 थाखा होनानैहाय गाखोनानैसो फैनांदों ओरैबायदि फाग्लासो 28 किल'मिटार गोजान जादोंमोन बे बास स्टपनिफ्राय बियो 500 थाखा होनांदों 28 किल'मिटारावहाय आरो गोजौनिफ्राय 3.5 घन्टा माइसुरनिफ्राय बेसिम फैनायाव 12थायानो जाफैदों दिनै 12था गभर्नमेन्ट बास गोजाना जा दुगा साला लाखिया दा बैयावहाय मानसि जमा थायो बेखौसो होसोगासिनो दं आङो 20-25 मिनिट जाबाय बेखौ नेनानैहाय लाखिया गभर्नमेन्ट बास गोजाना दुगायानो बारा गोजा खाला सुवादफ्रा दा बैयाव मानसि जमा थानानै गाखोयो बेखौसो होसोबाय आं मानसि गोबां थानायावहाय खिबाजों लाखियो खोमा कर्नाटक स्टेटआव बे साइडजोंसो गय बिफां नुनो मोनो नै फैयै बेलासि फैबाय ओमफ्राय आङो दा मोनसे जायगायाव सफैबाय दा आंजों लोगो दङ जाहैबाय नै सोर बिथांमोननि रुमाव सफैलायबाय ओमफ्राय बियो गासिबो दाबा गोजा जाहैबाय बे गासिबो लोंग्रा जाग्रा कास्टमारफोरनि जायगा बिथांमोननो खोन्थाबाय ओरैबायदि बे गोजा नुनाया गासैबो ओमफ्राय बेयावहाय आङो खामानि नायनो नागिरदों मारै जायो नायनोसै ओमफ्राय दा आङो बेयाव सफैनानै दङसै दा दिनैनि ब्लगा बेखिनियानोसै लोगोफोर ससेब्लाबो नोंथांमोननो खिन्थाबाय बेयावनो बिदाय लाबाय नोंथांमोनजों